Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि YouTube channel नोंसोरखौ फिन खेबसे आरोबाव बरायबाय। दिनै जोंनि खान्थालगुरि गामियाव आमथिसुवा खेला जोनादों बोराय सेंग्रा ओमफ्राय बिदिनो मेट्रिक पास जाग्राफोरखौ बरायनो नागिरदों। HSLC पास जाग्राफोरखौ बरायगोन दिनै। बोराय सेंग्रा बल जोगोन नै बे गामिनि स्कुलनि बे नायलांदो होमबा। दा आं फोथाराव थांगासिनो दं। गामिनि फोथाराव LP स्कुलनि खाथियाव जाबाय आरो अपोजिट मोसाग्राफोर मोसानो नागिरदों मोसाखावरिफोर नायलांदो होमबा लोगोफोर जोगोन बोराय सेंग्रा बादिगोन नालाय पुरा जोखावलायनाय जागोन बिराद इन्टारेस्ट जागोन आरो नायदो दा भिडिअखौ बिदिबा लोगोफोरनोसो नायलांनो हागोन भिडिअखौ जोंना केप्टेन फैबावगौसो मामा बल जोग्रा बोराय पार्टिनि केप्टेन बोराय पार्टिनि केप्टेना फाल्टारनिसो फैयो मालाय औ दा नायलांनो हागोन होनबा नोंसोर लोगोफोर फोथारा बेनो जागोन नै बोराय सेंग्रा बादिग्रा फोथारा सेंग्रा पार्टिया माथो दुरबलथार पाबजियावसो गोदोनानै दं नै सेंग्रा पार्टिफ्रा थैबायलै केप्टेना डेन्जारलै माथो केप्टेना बेनो ओरैजायना लामा गावनाय केप्टेना नैबे ओरैना नै बिसोरनि जोब ओरैनिया लामा गावनायनिया लामा गावनाय बादि लागाव ओरैना नै ओरैना हिनजावफ्रा बोलो गोरानो ओरैना बिसोर नैबे केप्टेन बे केप्टेन बिसिना दुरुङा नै बेखौ बारनांगौ बेखौ ओरै बारोबासो नैबे खुन्थियाव बारोबासो देरहागोन ओरैनिया बेखौ बारोबासो बिसोर नै ओरैजायनि लामा गावनाय बिसिनि हिनजावफ्रा ओरैना नै ओरैनाबो रेडि जाबाय ओरैनाबो रेडि बोग्राफ्रानो रेडि ओरैना लामा गावनायनि आरो लामा गावनायनि बोग्राफ्रा सोर
फारसेया देरहाबाय ओरैना देरहाबाय जेनबाय ओरैना देरहाबाय सोर देरहाबाय आस' मोनसे आस' ओरैना जेनबाय गासिबो जेनजोब्बाय ओरैना लागाय बुद्रु जाजोब्बाय बिसोरना आखाइ दुलुबाय बिसोर देरहानाय पार्टिया 500 रां मोननो थाखाय फैबाय 500 थाखा दानिया सेंग्रा आरो बोराय बल जोनाय पार्टि एबारना सेंग्रा बोराय नै सेंग्रा सेंग्रा बोराय गावलायलायनाय हाजारा 10,000 सेंग्रा बोरायना सेंग्राफोर ओरैना बोराय पार्टि गोजा खालारा गासिबो बोराय पार्टि इसोर बोराय पार्टिना टिम बानायगासिनो दं बोराय पार्टिना टिम बानायग्रा नै केप्टेना एन्जार बानायगासिनो दं मेनेजारा नैबे नै जोंना स्ट्रिकारा बेनो नैबे स्ट्रिकार नैबे हाफ बैबो साइड नैबे गासिबो नैबे किपारनो सेंग्राफोरना ओरै टिम बानायगासिनो दं लागाव होख्लायनो सेंग्राफोरना टिमानो नै आयौ बानायगासिनो दङ नै केप्टेना थानाय गोजालायाव सोर बायनाय ना मानाय नै बिसोर टिम बानायगासिनो दं आरो डेन्जारनो बै स्ट्रिकारा नै बै स्ट्रिकार बिसोर बानायगासिनो गावसोर खेबोथारा जेनबा गिजना मादों बोरायजों